आङो कृष्णा मुसाहारि। बेसेबां जौखोन्दो लानानै पास जादोंमोन? आङो 63.83% जौखोन्दो लादों। नङा, दा मा कलेजाव फरायगासिनो दं? आङो इउएन एकाडेमियाव फरायगासिनो, साइन्स स्ट्रिम लानानै। जिउआव बिनानावा मा जानो सानो? आं सासे नार्स जानो सानो। Thank you. खुलुमबाय, आंनि मुङा थरायना फुंबिलि नार्जारि। मा कलेज, मा स्कुलाव फरायोमोन? आङो गगामुग दख'रानि सिङाव थानाय एमएमके ट्राइबेल हाइ स्कुलाव फरायदों। बेसेबां जौखोन्दो लाखिनाय? 60.68%। मा आयदायाव फरायगासिनो दं दा बिनानाव? आं दा स्ट्रिमा साइन्स। साइन्स। साइन्सआव। साइन्स, इयुनाव? इउएन एकाडेमि सिमोनसापुरि। दिनै बिनानावा मा जानो सानदों? नार्स जानो सानदों। धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद एबा thank you. एबसु हायार खुलुमबाय, सेकेन्डारि आंनि मुङा थरायना फामिला बसुमतारी। बे मोननै बेसेबां जौखोन्दो लाना पास जादों? 62। आयदायाव बेसेबां घन्टा फरायोमोन बिनानाव? फार्स्ट डिभिजन जानाय फरायसाफोरखौ मान बावनाय हाबाफारि लादों। 6 घन्टा। दा बे हाबाफारिखौनो दैदेनबाय थानाय दा मा धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आर्टसआव? मानगोनां आफादगिरि हिरेन बिनानाव मा जागोन? नार्स। मानगोनां बिथां हा? नार्स जानो सानो आं। नार्स जानो। ओमफ्राय नोंनि बिनानावफोरखौ मा बुंगोन नोङो? माबायदि फरायजानो लुबैगोन बिनानाव? नार्जारि मोजां फरायजानो। मानगोनां बिथां आरो जिल्लानि गासै मावथिफोरा। खुलुमबाय, आंनि मुङा मुस्रि लाइसुमा बसुमतारी। बसुमतारि मानगोनां सार आरो बेयाव बे बाहागो लानो आनजादाव हानाय मोजां नाम्बार लाखिनो थाखाय बेसेबां घन्टा फरायोमोन? जोंनि बर' थुनलाइ आफादनि 65 आवार फरायोमोन आं मोजाङै गोसो होनानै माने। बेसेबां पार्सेन्ट मोनदों फंबाया? 71.16। मा स्कुलाव फरायोमोन? इउएन एकाडेमि सिमेन्ट सापुरि। फंबाया मा आयदाजों लानानै फरायगासिनो दं? इयुनाव आरो मा जागोन? आं दा साइन्स स्ट्रिम लादों, ओमफ्राय सेकेन्ड इयारनि उनाव आं जेईई क्रेक खालामनानै माने इयुनाव माने सफ्टवेर इन्जिनियारिं लानो सानदों आरो सिमेन्ट सापुरि सिनियर स्कुल। गुबुन गुबुन। आङो मुस्रि मथ बसुमतारी। बेसेबां पार्सेन्ट मोनदोंमोन फंबाया? आङो 64% मोनदोंमोन। आङो इउएन एकाडेमि संखंआव फरायोमोन। फंबाया 64 नाम्बार मोनबाय, इयुन समाव बिनि बांसिन नाम्बार लाखिनो माबायदि फरायगोन? आङो दा बेसेबां खस्थ' खालामदों, इयुनाव बेनिख्रुइ बांसिन खस्थ' खालामगोन। फोथायनाय गैना गैया बेसेबां बे बांसिन नाम्बार लाखिनो हागोन होननानै? नों बांसिन फरायगोन ना फराया? फोथायनाय दङ, बांसिन फरायगोन। दिनै जों दा बयबो मायाव नुबाय फरायगासिनो होनदों? ओं। बे फरायसा आङो बिथांमोनहा मा स्कुलाव फरायगासिनो होनदों? आङो इउएन एकाडेमि सिमोनसापुरियाव। फरायसा बिथांमोनहा दिनै खुलुमबाय, आंनि मुङा मुस्रि फिरावन रनसायारि। बरायजाखो बेसेबां आरो पार्सेन्ट? मानो आर'नाइ? आङो देग्लायनि HSLC आनजादाव 60.5% पास मोनदों। दिनै बे नोंसोरखौ सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा दा मानि थाखाय आर'नाइ सोदों माबायदि आरो मोनदों? मानो मान बिलाइ होलायदों? आङो आवगाय उन्दै समाव आङो हास्थायोमोन, इदि गासिबो जोंनि ओनसोलनि जों दा बेनि सोमोन्दै आङो बरायजानो लुगैयोमोन आं। बेनिफ्राय फंनैसो बुंलांनो सानदों। इयुनाव बेफोरबायदि बरायजानो जिहेथु जोङो मोनबावगोन होननानै एबसु हिसाबै बेनिफ्राय सेस्था थागोन ना थाया? दुलाराय बर' थागोन। फरायसा बे आफाद बांसिन हिसाबै जौखोन्दो जोङो नाम्बार लाखिनो ओं, बर' नाजागोन। बिजोंनि दा फंबाया मा आयदाजों फरायगासिनो? आङो दा आर्टस आयदायाव। आर्टस आयदायाव। लानानै कलेजाव? आरो बर' बिजोंखौ लानानै जोङो इउएन एकाडेमि हायार स्कुल मावलांबाय जौसिन थागोन। फरायसालि। गोजोननाय थांबाय फंबाय। बेबायदि। खुलुमबाय, आंनि मुङा कृष्ण सरकारि। 2006 आरो 2007 71.66। एसे रायखांनो सानदों। बेसेबां घन्टासो फरायोमोन? जिहेथु आं बिदिनो 4-5। आनसलिकआव आनसलिक आयदा लाना फरायदों? साइन्स। बिबान लानानै खामानि मावजेनदोंसै। इयुनावनो दा ओ। जिउ मा दा जागोन? बै समनि आङो mechanical engineer जानो सानदों। अबस्थाफोरखौ नायबाय दाबो दे नों बिदि फराय जे बर' फरायसालिफोराव ओनसोलनि बा जोंनि फरायसाफ्रा फार्स्ट डिभिजनहालागै, थार्ड डिभिजनखौनो पास जानो हायामोन आरो बै बिदिनो जोंनिख्रुइ बांसिन फरायजानो लुगैयो। समाव। जोङो गोबां सिन्था सरसा खालामनानै जोंनि आगुनि दैदेनगिरि बिथांमोना गोबां सिन्था खालामनायनि गेजेरजों जे मोनसे थांखि लाबाय जे जोंनि आसामाव थानाय खना खनला बर' फरायसालिफोराव थांनानै जे जोंनि बर' फरायसा गावखौ फोथायनानै फरायनांगौ। आरो जोंनि जेसेबांखिनि हायो। जोंनि बेखौनो बुंनो सानो। बिमा-बिफाफोरजों जोंनि गामिनि मुस्रि जाफुंसार गोनांथि खेरखातारि। दं होननानै जों जेब्ला 2006 2006 आङो HSLC आनजादाव 70.33 mark percent मोनदोंमोन। आं जिउआव सिभिल सार्भिस। दा बेनिनो गुबै थांखिया सिभिल सार्भिस, सिभिल सार्भिस। थांखिया मोनसेल' जे जोंनि बर' आङो दा आर्ट्स स्ट्रिमाव फरायगासिनो। फरायनाय बर' फरायसाफ्रा। आंनि मुङा मुस्रि नर्मेल बसुमतारी। आं गगामाग दख'रानि सिङाव थानाय गेरमेर फालागुरिनि। थांखि लानानै बे साइकेल आङो 70.50। जागायजेनदों। जिउआव आङो दा बैयाव। आङो टुवेल्भआव मोजाङै पास जानानै जिउआव आङो एनडिए एग्जाम होनानै आङो लेफ्टिनेन्ट जानो सानदों। हा? आङो मध्य मिमां खोदोमगुरि ट्राइबेल हाइ स्कुलाव फरायदोंमोन। साबेसे?